हेलौ गाइस खुलुमबाय दिनैहाय सुसगेटआव दै नायफैदों जोङो फेमिलि हायदों दैया ओरैबायदि गोदोर हायदों र' देखायनो बोथोरनि बेरायफैदों बेलासेनि ओइथिं दैया ओरैबायदि गिदिर फैखादों दै बोथोरनि न'आवलाय बेसेथो उन्दुना थाबावनो बेखायनो दसे बेरायफैबाय नोंथांमोननोबो देखायलांबाय थानोसै आङो दिनै मायाव नायदों नै अखाबो सिरिहांबायसै अखा नैथिं ओरैबायदि ओइ नै बै हाजोआ फिसासानो गावखारनाय दै गिदिर फैबाबो बुखारलांखाया बियो बोलो ओइ बोलो ए बुलु दैयाव गेलेनाङा अखा बुलु अखा हायबाय थुदु अखा थाइफ्रिलायबाय बाय माया फुरा हनायजों ओइ मानसिफोर ना हमसोरो दैफोरा ना हरदोंना बिथिंनिखौ नायनो थांगासिनो आङो अखा फिसा फिसा फैगासिनो नै सिजाजोबो ओइथिंनिफ्राय फैबाय दायो बैयाव दै फोरानदों दैफ्रा ना हमसोदों मानसिफ्रा बेखौनो नाखौ मोनदों ना मोनाखै नायनो थाङो बायदि वेदारा बरियाखा अखा सिजानानै सिगां उन्दैयावसो ओरैबायदि अखायाव गेलेयोमोन उन्दैनि फिलिंसखौ मोनफिनदों आरो दिनै अखा सिजानानै बरियाके नै ओइथिं दैखौ फोरानजोबदों नै फिसा हायदों नै जोंबो मानसिफ्रा ना हमदोंमोनलै माथो हमखांबायबा ओइयाव नुदोंना नुदाखै बै खिनियाव हमगासिनो दाबो ना बिथिंबो
जोबोनाय ना हमदों मानसिफ्रा अखाबो फिसा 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 फैदो अखा दैखौ बिथिंनिखौ फोरानदों बैथिं गोदोर हिगारहरनानै ओमफ्राय नै बिथिं फिसा हरदों आरोना बेयाव मानसिफ्रा ओरैबायदि ना हमदों हमनानै थांखांजोब्बाय ओमफ्राय खर'थिं हमनांगौ ओरैबायदि हमदों बिथिं मानसि बिथिं न' हारिदों ना बे कारनाव बिथिं दैखौ फोराननांगौ आरो बिथिं थांफिनसै जोङो न'आव सोबला बिसोरो Kecil boleh. Hôm nay chừng ada yang chừng. Belum. Ada yang bang kerja apa? Angnya le. Ang nule. Ang nunggu ya. Ang lapar kini nggak? Nana main aja. Này mà lại hồng khang dập này chứ. Hồng khang dập này semua le. Khang phải mình sini này dabu. Moनबाय लै बियो दैया मानसिफ्रा ना इलाय बे अन्थाइखौ बोखारनानैनो बेबायदिखौ बरिया नांदोंना बुलु दैयाव थाबायनो बरिया नांदो सियाखै नामा नोंनिया बेराय फैबाय फैनानै ओरैबायदि नै अखा हायदों अखा सिजोबा साथा लालाय अखा दिनैनि भिडिअ माबायदि जाखो ओरैनो सर्ट बेरायनायनि ससे भिडिअ खालामबाय अखा बोथोराव माथो खालामबाय थानो न'आवलाय बेखायनो दसे बेरायहैबाय ओमफ्राय बेरायनानै दायो न'आव फैबाय अखा सिजाहाय अखा गेलेनानै दसे अखा गेलेबाय सुस्केराव दै देरनायफोरखौ नायहैबाय दै एसे गिदिर फैदों आरो ना बारा एसेबां गिदिर फैयाखै एसेल' गिदिर फैदों ओमफ्राय दायो मोनफैबाय आङो दिनैनि भिडिअआ एसेनोसै बाय